दिनै 8 जुलाइ खालारनि बेलासिनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। हादरनि रादाबाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो। दानिया फैदो दिनैनि रादाबनि हेडलाइन्सआव। सेथियाव इन्ड'-भुटाननि comphu अश'आव चेम्पियन जानानै सनानि मेडेल मोननाय बिरजन बसुमतारीनि न'आव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा धन'नजय बसुमतारी। मख'नो गोनांदि 2024 मायथाइनि इन्ड'-भुटान comphu अश' चेम्पियनशिपआव चिरां जिल्ला फानबारिनि बिरजन बसुमतारीया 21 जुनाव सनानि मेडेल देरहानो हादों। बिथांनि सनानि मेडेल मोननाय एबा चेम्पियन जानायाव बिटिआरनि सीएम प्रमद बर'आ गोजोननाय फोरमायदों। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा धन'नजय बसुमतारीयाबो सनानि मेडेल देरहानो हानाय बिरजन बसुमतारीनि न'आव थांनानै बिथांखौ बरायहैदों। नैथियाव बर' आइजोखौ खास्रि-बिस्रि बुथारनाय गालांनाय दायनिगिरिया हमजाबाय। मख'नो गोनांदि सानसे सिगां सनितपुर जिल्ला सारिदुवार खथालजुलियाव बर' आइजो लावदां बसुमतारीखौ खास्रि-बिस्रि बुथारना गालांनाय जाथाय जादोंमोन। बे जाथायनि सायाव नोजोर होनानै सनितपुर जिल्ला सारिदुवार पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव बुथारग्रा दायनिगिरि उदय राबाखौ हमनो हायो। दायनिगिरि उदय राबाया बुङोदि गावजों नांज्लायनायनि थाखायनो लावदां बसुमतारीखौ जिनाहारि खालामनानै बुथारना गालाङो। थामथियाव सनितपुर पुलिस आरो सिआरपिएफनि सिग्रोमनायाव गंसे पिस्तल, गंसे मेगजिन, 4 गुलि हमनो हादों। मोनसे आन्दो फोरमायनायनि सायाव बिथा खालामनानै मौसमी कलिता, एएसपी क्राइम आरो सिआरपिएफआ 30 कम्पानिनि हेफाजाब कमान्डेन्ट आशुतोष मोननि दैदेननायाव सनितपुर पुलिस आरो सिआरपिएफ मावथिफोरजों जथायै ब्रह्मपुत्र दैमानि खोलायाव थानाय सनितपुर जिल्लानि सिंग्रि अपिनि खुरथामारि साराव सिग्रोमनाय जादोंमोन। बे सिग्रोमनायावनो पुलिसआ मख'दुल हकनि न'निफ्राय गंसे अट' पिस्तल, गंसे मेगजिन आरो 4.22 केलिबारनि गुलि बोखांनो हायो आरो 4 सुबुंखौबो हमनो हायो। 40 बोसोर बैसोनि अजीजुल हक, 36 बोसोर बैसोनि आब्दुल हक, 30 बोसोर बैसोनि आशिकुर हक आरो 32 बोसोर बैसोनि मख'दुल हक। बिसोर साब्रैबो धेकियाजुलि पुलिस थानानि सिङाव थानाय खुरथामारि सार सिंग्रिनि आमिर हुसेननि फिसाज्लाफोर होनना मिथिनो मोनो। दासिमबो बिसोरनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। ब्रैथियाव चिरांनि रुनिखाता रेन्जआव फिन आयेन बेरेखा दंफां हमदों हाग्रा बिफाननि मावथिफोरा। मिथिनो मोननाय बायदिब्ला रुनिखाता रेन्जनि सिङाव थानाय थिनालि सालगुनाय गामियाव रुनिखाता रेन्ज बेंटल बिट, सान्तिपुर बिट आरो दाउस्रि बिट मावख'नि हाग्रा मावरियाफोरा जथायै सिग्रोमनानै गोबां बिबांनि बेसेन गोसा दंफां जब्द खालामनो हादों। बाथियाव दिनैनिफ्राय महाप्रभु जगन्नाथनि रथ जात्राया जागायजेनबाय। बे रथ जात्रायाव भारतनि हादरगिरि द्रौपदी मुर्मुआबो रथ बोनायाव बाहागो लायो। बोसोरफ्रोमबो उड़िसानि पुरीयाव बे जात्राखौ खालामनाय जायो। देग्लायनि रथ जात्राया दिनैनिफ्राय भारतनि हादरगिरि द्रौपदी मुर्मुनि रथ बोनायजों जागायो। बे रथ जात्रानि रथआव श्रीकृष्ण, बलराम आरो सुभद्रानि मुर्तिखौ दिखोनानै पुरीनि जगन्नाथ मन्दिरनिफ्राय गुन्डिता मुंनि मन्दिरसिम लांनाय जायो। फोथायनाय बायदिब्ला गुन्डिता मन्दिरा श्रीकृष्णनि बिमादैनि न'। बिमादैनि न'आव दसे सम जिरायहोनानै फिन जगन्नाथ मन्दिरसिम जात्रा खालामफिननाय जायो। दथियाव मैया जिम्बाब्वेआव जानाय T20 आव इन्डियाया जिम्बाब्वेखौ 100 रानाव फेजेननो हायो। इन्डियाया टस देरहानानै बेटिं खालामग्रोयो आरो 20 अभाराव 20 विकेट खोमानानै 234 रान बानायो। नाथाय जिम्बाब्वेआ 18.4 अभाराव 134 रान बानायनानै अल आउट जायो आरो 100 राननि फारागथियावनो इन्डियाजों जेननो गोनां जायो। प्लेयार अफ द मेचखौ इन्डियानि अभिषेक शर्माया मोननो हायो। एसेनोसै दिनैनि हादरनि रादाबाव। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय हामबायसै। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ साबस्क्राइब आरो नटिफिकेशन बेलखौ अन खालामनानै ला हादरनि रादाबनिफ्राय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय।